हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा लोगोफोर इन्डियान अइलआव साख्रि ओंखारबावदों बे पस्टआ एप्रेन्टिस जागोन आरो बेनि एप्लाइआ 5 नभेम्बराव जागोन स्टार्ट जागोन लिंकआ एक्टिभ जागोन आरो लास्ट डेटआ 3 डिसेम्बरसिम थागोन दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै दा जायफ्रा 10 पास जादों एचएस पास जादों एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय सिम्पल एचएस पास जादोंब्लाबो नोंथांमोना डाटा एन्ट्रियाव एप्लाइ खालामनो हायो दा बिदिब्ला लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयावनो एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो दायो जाथ'वाखै नालाय थ' नोंथांमोना हाथ'नाय नङा दा लोगोफोर गोबाव खालामब्ला जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै बेनिफ्राय गासैबो लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दा जाय नोंथांमोना PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो सानदों अब्ला नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्राय मोनगोन बेयावनो गासैबो डिटेल्सखौ हागोन दा बे नायदो लोगोफोर अल इन्डिया नाथाय आसामनि थाखाय 100नि बारा दङ भेकेन्सिया दा नोंथांमोना STआव गैयाब्लाबो थ' नोंथांमोना आनरि रिजार्भआव एप्लाइ खालामनो हायो दा बेयाव दङ नै लोगोफोर बेयाव माखासे पस्ट दङ जेरै नोंथांमोना बिहार मोनदों उरिष्या मोनदों झारखन्ड आसाम बेबायदि वेस्ट बेंगल मोनदों दा जों बे वेस्ट बेंगलखौ नायला दा बेखायनो जोङो नाम्बार जोङो आसामाव नायनोसै थ' जों आसामाव नायनाय लोगो लोगो नोंथांमोना ST खथायाव गैयाब्लाबो आनरि रिजार्भआव एप्लाइ खालामनो हायो दा नै पस्टआ गोबां दङ एप्रेन्टिस दङ जेरै फिटार दङ इलेक्ट्रिशियान दङ बेनिफ्राय मेकानिक दङ दा नोंथांमोना बेफोराव 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन दा आं गासैबो फरायनायखौ खिथाखानोसै लोगोफोर नोंथांमोना माखासे पस्टआव 10 पास जानांगोन बेनिफ्राय फुल टाइम ITI थानाय जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय दा नोंथांमोना बे माखासे टेकनिशियानाव नोंथांमोना एप्लाइ खालामबा बेयाव इन्जिनियारिं जानांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन माने नोंथांमोना बिनि सायाव जेरै नोंथांमोना सिभिल इन्जिनियारिं खालामनाय दङब्ला एबा नोंथांमोना इलेक्ट्रिशियान इन्जिनियारिं खालामनाय दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय जाय नोंथांमोना डाटा एन्ट्रियाव एप्लाइ खालामनो सानदों अनलि नोंथांमोना HS पास जाबानो एप्लाइ खालामनो हायो दा लोगोफोर जाय नोंथांमोना डाटा एन्ट्रियाव एप्लाइ खालामनो सानदों खालि हायार सेकेन्डारि पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन बेयाव ITI नाङा बेनिफ्राय डिप्ल'मा नाङा आरो लोगोसे नोंथांमोना इन्जिनियारिं नाङा दा बिदिब्ला आरो लोगोसे आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होखाबावनोसै जाय नोंथांमोना इन्जिनियारिं खालामनाय दङ नोंथांमोननि पार्सेन्टआ जोंनि STफ्रा 45% थानाय जाथारनांगोन अब्लासो जोङो एप्लाइ खालामनो हायो नाथाय गुबुन कास्टआ 50% नांगोन दा बेखायनो आं नोंथांमोननो खिथाखाबाय जायफ्रा 10 पास जादों नोंथांमोना इलेक्ट्रिशियान बा फिटाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा थ' नोंथांमोना ITI खालामनाय जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना 10 पास जानांगोन दा 12 पास जादोंब्लाबो नोंथांमोना खालामनो हायो जास्ट नोंथांमोना ITI थानांगोन आरो अब्लानो एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो नोंथांमोना फुल अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना डाउनलड खालामना लादो गासैबो डिटेल्सखौ नायनो थाखाय दानिया जोङो भेकेन्सि वाइज नायोब्ला नोंथांमोना नाम्बार 1आव मोनदों बेनो जाबाय फिटाराव दा फिटाराव जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों 10 पास जानांगोन बेनिफ्राय ITI नोंथांमोना फुल टाइम कर्स लानाय जानांगोन बेनिफ्राय आरो सेकेन्डआव दङ ट्रेड एप्रेन्टिस बेयावबो इलेक्ट्रिशियानाव थ' नोंथांमोना ITI खालामनांगोन 10 पास जानानै बेनिफ्राय 3आव दङ बेयावबो नोंथांमोना मेकानिक्सआव थ' मेकानिकआव नोंथांमोना बेयाव बिदों मेट्रिक उइथ माने रेगुलार फुल टाइम ITI बिदों आरो इलेक्ट्रनिक नोंथांमोना खालामनाय दङब्ला बेनिफ्राय नाम्बार 4आवबो बिदों लोगोफोर इन्स्ट्रुमेन्ट मेकानिकआव थ' नोंथांमोना ITI नांगोन 10 पास जानांगोन बेनिफ्राय नाम्बार 5आव बिदों बेनो जाबाय मेकानिक्सआव थ' नोंथांमोना बेयावबो 10 पास आरो ITI थानांगोन बेनिफ्राय नाम्बार 6आव बेयाव बुंदों इन्जिनियार जायफ्रा नोंथांमोना टेकनिशियानाव एप्लाइ खालामनो सानदों मेकानिकेलाव अब्ला नोंथांमोना 3 इयार्स डिप्ल'मा खालामनाय जानांगोन बिनि सायाव आरो मेकानिकेलनि सायाव बेनिफ्राय 45% बिनाय जादों इन्जिनियाराव थ' नोंथांमोना दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना 7, 8, 9, 10, 11 सिम नांगोन माखासे 12 सिम नोंथांमोना इन्जिनियारिं खालाम जानांगोन बेनिफ्राय डाटा एन्ट्रि दा लोगोफोर सबसे फिसासिन पस्टआ जाबाय डाटा एन्ट्रि दा बेयाव अनलि 12 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा थ' नोंथांमोना 12 पास जानाय लोगो लोगो डाटा एन्ट्रियाव एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनिसिम लोगोफोर बेनिफ्राय बे माखासे डिटेल्सखौ नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नायदो आं गासैबो डिटेल्सखौ होखाजोब्बाय फरायनायखौ थ' नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना नायोब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबगोन बेनिफ्राय जों थांसै दानिया गुबुन प्रसेसआव दा बैसोआ लोगोफोर मिनिमाम 18 इयार्स आरो मेक्सिमाम 24 इयार्स नाथाय जोंनि STफ्रा 5 इयार्स बारा मोनो नालाय थ' जोंनिया 29 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ 18 इयार्स जानाय लोगो लोगो बे पस्टआ एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंनि STफ्रा 29 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोननि कन्ट्रेक्टआ एंगेजमेन्टआ 12 मान्थस दङ बेनिफ्राय 15 मान्थस दङ आरो 14 मान्थस दङ थ' नोंथांमोना बेखौ सिरियेल नाम्बार 1, 2, 3आव नायदो D नाम्बाराव अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेनिफ्राय जोङो एग्जामखौ नायनोसै माब्ला जागोन लोगोफोर एग्जामा थाबैनो जागोन दा एप्लाइनि लिंकआ बेनो आं नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनो हागोन दा नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय गाबोननिफ्राय एप्लाइ खालामनांगोन जेब्ला 5 नभेम्बर जागोन अब्ला लिंकआ एक्टिभ जागोन लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हायो दा हाउ टु एप्लाइ फैयोबा नोंथांमोना www.icol.com आव फैनानै एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय एग्जामखौ नायनोसै दा एग्जामा 19 डिसेम्बरावनो जागोन आरो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन 29आव आरो बेनिफ्रायनि लास्ट डेटआ 4 डिसेम्बरसिम थागोन नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामबानो जाबाय अनलाइन